दाखा जवै मुभिखौ नुनो मोनसिगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गाबोन बेलासियाव निउबो एप्सआव आपल'ड खालामनाय जासिगोन लोगोफोर। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बे इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों दाखा जवै मुभिनि सायाव। बिथां सोरां बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला इउटुबआव लिक जानायनि सिगांनो मुभिया सिखाव जादोंमोन आरो जाय खावदोंमोन बिथांखौ FIR होनाय जासिगोन। मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथांमोननि सिनेमा हलाव दिन्थिनो साननाया फेलें जाबाय, जायनि थाखाय बिथां सोरां बसुमतारीया गोबां दुखु फोरमायदों। बर' फिल्मनि इन्डास्ट्रिया जोबोर गाहायखा। बेबायदियाव बर' फिसाफ्रानो बर' फिल्मखौ जौगाहोनो नाजानायनि अनगायै गादबोब्ला जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन। सोरां बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला जाय बिथांमोना इउटुबाव आपल'ड खालामदोंमोन बिथांमोना बारग'नायनि चान्स गैलिया। बेनिखायनो गासै भिउवार्स नोंथांमोना निउबो एप्सखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै। गोजोन्थों।